नोंनि बिनानावनो लाबोनायखौ नोंगौ ओइ हय सान मालाबा आंबो लाबोदो र' बेबायदिनो एकदम गिदिर टेडिखौ हा नंगौ नामा माबा ओमफ्राय गावहासो फसायलायबाय नामा एकदम गोरलै गथ' बायदि ओंथ' आरो र' नों लाबोदो र' जागोन दे आरो सना मालाबा लाबोना होफैगोन आं एकदम गोसथोनाय बायदि बिखाबायना आंनाव नायला बाजै आंखौ मा मा गायो बुङोहाय नानि आदाया नै थाथ'दोहाय नोंस्रा आरो साया बानायना होदो बिहामजो औ जागोन दे आयै नै थङालि थुनथुलि नानि हाबे मिस्थि लाबोनाया रानदो होमबालाय नालाय जानायखौबा नोंनो मोनसे खम होगोन आं आयं दे हा खमबाबो रानफैदो आरो माथो जाखो बिहामजोआ साहा फुदुंथोंसै नोंहा मिस्थिखौ रानदो नोंसो फुदुंनांगौ बाजैयासो फुदुंबावगोन आंहा हायाहाय दासान्दि सिं सानाय माबा माबि एकदम दसेबो जिरायनोनो हाया गंनोबो हाया नाना होलांगोन आं र' होमबालाय जाखागोनहाय आयै सिं सानाय माबा माबि बेफोरलाय थाखासिगोन बबेनि आगोलावबो मोजांबाबो मावखाया जेबो बे बिहामजोआनोसै नोंनालाय जेरावबो दे होमबालाय बाजै साहाखौबो आं फुदुंगोन दे नों जिरायनानै थाथ' रेस्ट लाथ' नों बांद्राय खामानि मावनाङा दे होमबालाय नानि माबा सापाता बै बथल खासनि बथलाव दोनदों दे ओमफ्रायथ' बाजै आदायालाय माला फैगोन र' गावनि फिसाखौ नायनो गोसो गैया नामा बेलाय औ नानि फैसिगोन बुंदों बे साननैसोआवनो सफैगोन नामा एसे थाब सफैयाबा बर' सावथुन नायनांगौ फुजा नायनांगौ बेरायनांगौ आरो जोंना टुक्लु टुक्लियाबो बिसोरबो नुगासिगोन दे ओइ सान नोंनालाय माला बेफोरबायदि गुड निउस खोनाबावगोन रा दे आसोल एसे थाब थाब बाजिफ्रा लादो आमफ्राय थाब थाब गुड निउस ना मा निउस बेफोरखौ खिन्थादो रा नोंनियाव एसे इन्जय खालामसै ना मा होनो बाजै थोद आरो औ आदा मालाबा बाजैखौ दिन्थिदो सोर जाखोबा बेबायदि जेबो नङालै नानि माने ओइ खावलायाबो गोजा गोजा जालायदों गोसोखांबा नायलाय जेन'बा गावनि खाथियाव नुनानै एकदम फिदा जागासिनो खोमा न' नानि मा जागोनहाय नोंजोंबो मा मा बुङो बाराखौबा नोंनो फैदोरा ना मा होनो नोंखौ लानसै आं जोंबो सानसे समायखागोन रा ना मा होनो बेबि अरे बापरे नोंलाय अबेनिफ्राय अबाव सहैखोलै बांद्रायखौबा नोंनो आंजों लांजागोन मिथिबाय नै नोङो लांबाबो जेबो नङा दे आं अखानायैनो फैफिनगोन अबावलाय लामा आन्दायनांगौ आंलाय मेमरि लस थांनाय बायदि हैद फैफिनबावगोनसो माथो जानदों थुनथुलिखौ ओमफ्राय आदा औ नानि आदा हाथरखिखौबो गोसो मोजां मोन्थों लाबोनांगौमोन मा खालामनो नानि फुजायावनो दसे लांसै गावबो थांनो बायोल' बुङोना आंबो थांनो मोननांगौ आंजोंसो बेरायगोन नंगौना बाजै बिसोरजों थांफागोन आं मिन्थिबाय हाथरखिजों थांबानो आंबो थांफागोन थांफाबानो जाबायना नानि आयु गैला इमि माथो बिबैनि लाइनाव सफैबाय जोंबो नंगौथ' रजरि माला माला बिबै जासिगोन माथो जेबो फात्ताखौनो मोनासै औ समादि माला माला बारलांखो आरो बेबायदि सफैलायखो बेखायनोथ' बुङोना समा रावखौबो नेनानै थाया बारलांबायानो थायो आरो जायखि सोरबा थालां जायखि सोरबा गोमालां नङा होमबा नंगौ जेरि गेजेर समावबोथ' जोंहा बर'साया गोमालांबाय बेनिफ्राय मोन्थाय बाबु आरोथ' मेहेर मोनथिबायना इमि आं जोनोम होआखै मेहेरखौथ' थेवबो ओरैबायदि दुखु मोननाय आंनि गोसोआवसो दंसै बेनिफ्राय बांसिन आं हाथरखिनि थाखायसो दुखु मोनदों जेरि जिउनि लोगोरिया गोमालांबा माबोरै मोनो बेखौ आंबो मिन्थिगौ थेवबो आंहाथ' नै फिसाला दं फिसाजो दङ नाथाय हाथरखिया जिउआनो जेबो जाथाराखैमोन दाबो मानसिया बैसोबो जायाखै माबोरै थांगोन जिउआ बेखौनो सानना एखनबा सिन्था जालायलाङो आं जोंजों थाबाबो मा होनबावनो नै न'खरावबो औ बेनोथ' ओमफ्राय जोंहा नानि इलिसाया इमि न'आवनो लाबोनोसै खोमाहाय बेखौ ना औ बेखौनो सानदों आंबो बिखुनजोआबो माथो जेबो बारा फात्ताखौनो होआ आं थांनो नामा बुंबाय थाबाय आं गावबो बुंबाय नांथ'वा दे आयै औ उसुबिदा जाथारबालाय हा जों दंमोन ना माला फिसौनि मोखांखौ नुबावनांगौ जाखो दे फाइनालि होमबा जोंबो बिबै जामारसै हे दाथ' आंखौ आबै होनसिगोन आंखौ बिबै बायदिखौनो नुथाराहाय इमि दाबो ना बेनोथ' जेबो नङा दे समनि खोथा बयहाबो सम फैयो गोदो फिसाजो बिहामजो बिमा आरो नै दा बिबायनि फिलिंसखौबो एसे नायनोसै दाबा ओमफ्राय फिसौआबा हिनजावसो जागोन ना हौवासा जागोन बेबा जियानो जाया नायनोसै इसोरा मा हरो औ दे जावैसो मिजिं आरो इलिसानि जिउआवबो गोदान खुसि फैनो नागिरदों मोजाङै मोजां थांथोंसै आरो संसारा माथो खालामनो जेरि गावबो उन्दैयावनो थांबाय हाबा जानो दा आरो खस्थ' गावबो मोननांबायना
एबार बिमा जाबा बांसिन बिबान मोनसिगोन रासिनसो खस्थ' मोनबावसिगोन बियो एसे औ नङाबा बिसिनि संसारखौबो एखनबा सानोसोहां जुरि जावैसोआबो दाबो जेबो साख्रिखौनो मोनथाराखै खामानियाबो खस्थ' मस्थ'सो मावनाय दे माथो खालामबावनो उनावहाय लागै माबा नङा माबा मोनसे जाया बे दा फिसा फिसौबो फैनोसै फोरोंनांगोननि खोथाबो दङ नायनांगोन ना इयुन समखौबो हाबाब फिसा नों एसे गोबावनि उनाव मेगन नायबाय आयै हे आफायसो रोजा रोजा साबायखर थाबाय नोंनिसिम जे नों जोंनि गाबज्रिनायखौ खोनासंमारबाय एसे गोबावनि उनाव औ बिमा एसेबां गोबावनि उनाव दिनैसो सिरि मोनबाय बाबुआ बाबुल' आयै फिसा बोरै गोलैखो नै फिसा नों बारा खरा खरा सिखारना दे लासै बाबु लासै सोर नोंसोरलाय बोराय खोनादोंना रायलायनोबो हाबाय नै गथ'आ बाबु नों दिनैसो राव होथारबाय आरो आयु दिनैसो जिउआव जिउ फैनाय बायदि मोनबाय हां सोर नोंसोर नानि डक्टर आदैनो फन हरलाय आरो बुं जोंनाव थानाय मानसिया हुसाव फैबाय ना बुं औ जागोन दे आफा आयु दिनैसो रायलायथारबाय आरो बियो जोंनाव एथ' गोबावनिफ्राय थानानै दिनैसो रायलायनो रोंबाय आरो बेसेबांबा सम बारलायलांबाय आंलाय बेखौनो हामगोना हामलासो सानबायमोनलै दे नानि थांनाय थाबसिन थाहरनाय आयै फिसाहा बेसे नेना दंमोन जोङो नोंखौ माब्लाबाथ' रायलायगोन सिरि मोनगोन होननानै नेबाय थायोमोन जोङो नोंनि मोजां फैनायखौल' जेब्लायबो सानबाय थायोमोन जोङो आंखौ नोंसोर लाबोदों औ बाबु हाबाब बेसे गोबावनिफ्राय दंफैयो नों बेहाय जोंनाव बेसे गोबाव जाखो आं गोबावाथ' बोसोरसेयानो जानोसैहाय मा होनखो बोसोरसे औ बेसेबांबा सम बारलांबाय बाबु नेयै नेयै जों एथ' नेबाय गैया नोंखौ डक्टरनावबो नायबाय मुलि गोथांबो होबाय बायबाय थेवबो नों हुसावनो फैथाराखैमोन बाबु आंथ' बिखायावसो गुलि हाबदोंना नोंना मा जायामोन बाबु सोर गावथारा नोंखौ एथ' गोबावनिफ्राय आं बेयाव दंबा हाथरखिया मा जाखो नोंसोर आंनि जिउखौ बासायदों जोंथ' नाजादों बाबु नाथाय जुदि बै गथ'आ नोंखौ बेयाव लाबोआमोनबा नोंथ' आरो गैलामोन जोबोद सिरियासआव दंमोन ना नाथाय सासे सिनाय हायै गथ'आ नोंखौ बेयाव जोंनाव दोननानै थांबाय जबरदस्तिनो आरो नोंखौ बासायनो बुंनायलाय दिनैसिम दं आरो जों नोंखौ नायनानै जोंबो आरो जा हायो नोंखौ फोथांनो थाखाय मोजां लाबोनो गोबां नाजाबोगासिनो दिनैसिम नाथाय इसोरनि अननायाव नों दिनै मोजाङाव फैफिनबाय बोसोरसे मानेथ' जोबोद गोबावानो जाबाय औ जोबोद गोबाव जाबाय बाबु मा जाखो सोरां माथो जानो आरो जुरि आखायाव फिसालानि फट' आरो मेगनाव गोसोखांनाय मेगनावल' मानो गोसो गोरबो गासिबजोंबो गोसोखांदों आं नाथाय थेवबो नायल'सो थासिगोन ना औ सोरां बेनोथ' हा बेफोरबायदि बैसोआव जोंनि फिसालायासो बिदि जानो मोनबाय होमबा नांगौबा मेरि जायगायाव जोंनो माबा नङा माबा मोनसे जामोन मोनथिला दे आरो इसोराबो मा माया गेलेयोबा मोजां मोजां मानसिखौसो थाब थाब लाङो जायहा जिउआव गोबां बाखि दंबावोमोन माबा माबि नुलांनांगौ हा संसार जालांनांगौ मानोलाय हाबा मेरखौ गावथारबायनांगौ जाखो दे साला पापि थैबाबो एम्फौ नाङै नाङै थैगोनहाय बियो जाय गावथारदो आरोथ' ओरैबायदि सावल' होखागोन आं जों जिउआव बे मानसिया मालाबाबो मोजां थानो हानाय नङा खुसि थानो हानाय नङा जेब्लायबो असान्थियैनो जिउ थांगोन जोंनि फिसाखौ जेसे खस्थ' होना बिसोर बुथारदोंना सिथारदों बेनिफ्राय बांसिन साजा मोनगोन बिसोरो नाथाय बेजोंलाय मा जाबावगोन जुरि जोंनि फिसालायाथ' फैफिनलाना सैथो बेबो आरो ओरैबायदि सैथोना सोरां गनायनो हाथावि मोनथिगौना उन्दुनोनो हायासै आं दाख्लैनिफ्रायनो मोनसेथ' बेबायदि जाथाय जाखाबाय बेनि सायाव आरो बिहामजो मामे हाथरखिखौथ' जों बेयाव लाबोनो हायो थेवबो आइमोना बेखौ असान्थि खालामबाय थाथ'गोनलै सोरां जेन'बा जोंबो मालाय बेसे बुंगोन दे ओरैबाबो बे बिहामजोआ दुखु मोनबाय थागोन ना सिरि सिरि गाबखोमाबाय थानायसो जागोन माथो आरो अखानायब्लानो आइया खाव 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 बुङोब्ला मा जागोन गोबां दुखु मोनगोन ना गथ'आ बिराद गाज्रि खालामबायलै आइमोनहा माने बेफोरबायदि साननाय लाबोखोबो बोरै बिसोरो लाइफनि जेबो गेरेन्टि गैया होननाया बेनो जाबाय दा सोरां दा जेबोआनो जाथाराखै नाथ' बैसो जादों ना संसारानो फुरा जादों अब्ला बेनथ'लै जुरि मा खालामबावनो सानदोंलै हारसिं अराय जिउ सोलिलांनांगौआ मामुलि नालै दालाय
फिसायाबो आरो बिदि जाबायबा जोंहा आबाया आरो जिउआनो जेबो जाथाराखै मा खालामबावनांगौ जाखो दे बिनि सायाव सिगांनिफ्रायनो नोंथ' मिन्थिखायो बिनि जिउ जारिमिनखौ जायखिजाया माहायबा दुखु मोनसोबायलै सोरां गोदोथ' सिगाङाव आबा सानजों होजागौमोन नाथाय आबा मेहेरखौनो मोनबाय दाथ' बिदिबो जानाय नंलाना न'नि बिहामजोआलाय न'आवनो थागौमोन दा आरो बिदिलाय बोरै जाबावनो जालाना नंगौथ' आरोलै दाथ' बोरै जाबावनो आबा सानाबो गनायनो हानाय नंलाना फंबायनि हिनजावखौलाय बोरै लानो हाबावनो आंनि आबा सनायाबोलाय मालायबा आबा साना सोरबा दंखायो खोमा औ सोरां गोदोबो माने आंनि बुंनायावसो बेफोरबायदि खालामदोंमोन गथ'आ दा आं बिदि जेबो बुंला आंनि आबा सानाबो जायखौ फसायदों बेखौनो लाबोथों दे उनफ्राव माबा मोनसे सानसै नङा होमबा औ थेवबो साननांगोन सोरांजोंबो बे गथ'नि फिउचारनि थाखाय मा खालामदोंलै आसोल फुजायासो फैदोंलै आंनो नायफैदों एसे बाब सोरजों थांखोलै ओमफ्राय आरो सोरजों थाङोरा फैदों आरो गथ'फोरजों आंनाथ' लोगोफ्रा बेनोना वा दे ओं नोंलाय मानोथो फैयाखै फनजोंसो सोंहरो माबा तात आजिखालिथ' नोंबो हिनजाव गोनांथां माथां न' सिङावनो एब्रेना थाबाय थायोलै होद नोंबो जे आरो मा होनोरा बिदि नङालै होमबालाय माथो सान सेंग्रा बैसोआव बेरायखायाबा माला बेरायबावगोन नोंलाय जेबो नङा दे देनांहाय बेरायनोसै आरो आंनि जानो गोनांजों बा जानो गोनांलायबासो नामा सोरबो लाया सोर नोंलाय माथो जाखोरा नों दंना तात आंखौसो औ हेलौ ओइ नालाय दानलायबाय दा नाथाय मा खालामनो आंथ' फिदा जाखाबायना मालाबा आंजोंबो मोजां रायलायगोन सानो माने एकदम गोदै आरोना ओइ मालादि बेबायदि दिन सफैबावगोनथाय एसेबां मोजां मोनोलै आङो आंनि गोसो गोरबो जिउ गासैनिफ्रायबो बिराद मोजां मोनलै आं थुनथुलि नोंखौ माब्लाबा नोंबो आंखौ माबा मोनसे बुंगोन नेना दंगासिनोलै आङो नाथाय मोनथिला दे आरो समासो मा खिन्थायोथाय माथो नोंनिफ्राय जेबोखौनो बुङालै नोंखौथ' जिउआव मोनगोन ना मोनालै मोनथिला दे सान थेवबो आंथ' बेखौनो बिराद मोजां मोनोलै नोंनि अनगाथ' गुबुनजों साननोबो हाया आङो एबार खुगाजों खेबसे बुंमारसैलां मानो होनबा फरायखायाखैनो खोमालै बियो र' डाइरेक्ट बुंगोन आं मा जानोब्रा आइनि बिहामजोआथ' थुनथुलि नोंखौनो खालामखागोन आं नों फैयाबाबो जेबो नङा दे आंनो थांगोन ना नोंसिनाव आंनि जानो गोनां आइ बिखुनजोआबा बेसेबां अनखायो नांगौबा नोंसिनावनो थाहैगोन आं थेवबो नोंखौ नांगौ आंनो थुनथुलि एसे मोजां फुजानि दख'नाखौबो हैखाबायलै सानदोंमोन फैसा हरगोन बा अर्डारखौनो खालामना हरगोन नाथाय नङा दानोथ' आं हैना फैनानैसो बेसेबां मोजां मोनखो नङाबाथ' मोजांखौनो मोननाय नङामोन आं ओमफ्रायथ' गानबावब्लाथ' बांसिन समायबावगोन दे आंनि सना जिउ थुनथुलि आंखौसो माला गोसोथोबावगोनब्रा बेलाय हो ना एकदम फसायथारा आंखौलाय एसेबां मोजां मोनो आङो नों आंखौ मोजां मोनाबा मा जागोन दे बिराद दुखु मोनखागोन आं सयथिबो सानदे माय फ्रेन्ड नोंखौ माबाया आबैया लिंहरदोंमोन अ दे माबा ओंखाम जानोसै लेंहरदों खोमालै ना नङा माबा रायलायग्रोनोनो ओमफ्राय ओंखाम जानोसै होनदों दे होमबालाय जिरायफै नांथ'ला नामा नों आबैजों थांदोदो रायलायग्रोदो जिरायदोब्रा दसे औ हाथरखि जोंनाव थानानै बरिंथ' मोनाखैना नों मोनाखैथ' आरो मोनबालाय मा जाबावनो दे नङा न'आवलाय बेसे थाबाय थाबावनो नों फुजा नायनोमोन दोनलांनो आङो सानैजों थांना फैनोसै दा जागोन ना आंलाय बेफोरावलाय मानो थांबाय थाबावनो बेवाइफोर नोंनो थांदो नामा आं बायदियालाय बिदियाव थांनो बहाथो समायबावनो मा होननो सानदों नोंलाय हाथरखि बिदिबा मा नोंनि लाइफआ जोब्बाय नङा नों मा बुंनो सानदों मा नोंनि लाइफआ जोब्बाय नामा बेबायदि दा बुंलाय हाथरखि नोंखौ आं बेबायदि खोमसियाव दोनबाय थागोन नामा नोंहाबो लाइफआव फुरा थांना थानो मोन्थाय दङ गोसो बायदियै बेहेर थांदों बिदिबा बे नङा दि नोंनि लाइफआ जोब्बाय आंनि जिउआवथ' खुसियानो खम फैखायो नालाय रंजा बाजायै थानोनो गोसो जाला आं दायो बेहेर थांब्लानो जे जिउआ जोबथाबाय बे नङालै हाथरखि नाथाय दंबावोबो मा आं दङ ना अराय जिउ खुसियै लाखिगोन आङो टेनसन लानाङालै जेबो नङा दे गासैबो थिग जालांगोन ना जानोथाय ओमफ्रायथ' आरो बिमानै जानो थांगासिनो हेपिसो जानो नांगौ थांखांनाय समखौबो लासै लासै बावनो नाजादो दे होमबा ना आं ओंखाम जाहैग्रोनि आबै दहाय लाबोनाय बेदरखौ संदों दा आं नोंखौ बावनो हानाय नङालै मेहेर जेसेबांखि
जेसेबांखि सम बारलाङा मानो मा बिबावनो हानो एसे उनाव आंनो माबा मोनसे मावना जानोसै दे आरो न'आबोथ' गैजायै नङा सिगांनो गोदो आफा गालांनायानो दङ मालायनावबोथ' रायजोआव थानो बोरैना आथिं आखाइ दं माबा मोनसे मावना जानोसै आरो उनफोराव सान नोंसिनि जिउआवबो बोरै थाबाय थानो आंलाय नोंस्राबोथ' लाइफ दङ नोंसोर जेबो मोनाब्लाबो आंहाथ' बोरैबा मोनोना थेवबो औ नानि दायो थांगोन आं सहैगोन औ हस्पिटालावनो डाइरेक्ट फैखागोन दां आइमोनाबो दे आं थांगोन ओमफ्राय थांग्रोगोन दे होमबा आंहाथ' आरो आलासि गोदानखौ नुमारसिगोन ना बिमाय जासिगोनलै बिमायनि खुसियानो आलदा ना दे होमबा दे नानि दोनथ'बाय आं बाबुना नानि जागोनबा जायखियानो जाया मानो आंथ' बिराद अनखागोनलै जोंहा बिनानावनि ना बाजै लिसाया मोजाङै मोजां हामथोंसै आरोथ' फैनो गोनां आलासिखौबो थाबैनो नुसिगोन आंहा आयु आं बिमानि जासिगोन माला नुबावगोनसो जाबाय आङो जोंनि गोदान आलासिखौ मेया थाब्लाथ' जोबोद खुसि जागौमोनदां ना जानायसो नङामोन नामा उन्दैफोरखौ बांद्राय मोजां मोना बियो गय फाथै जानो होननानै थांनायानो दाबो सफैला आबैया सानाथ' दहायनो दंफैखायो दा खिन्थाहरफिनसै दे र' आबै फैग्रोथों आबै नोङो खबरदार आंखौ नोंनि गाज्रि फारसे खुगाजों आंखौ आबै दाहोनाय आबै मानो बिदि बुंखो आयै सोरनिबानियासो बेफोरबायदि मोजां समाव फैबावदोंहाय आयै आबै इलिसानि गोदान खुसि फैगोनाव मानो फैखो नोङो सुनिबानि थु आबै मानो बिदि आंथ' जोंनि गोदान आलासिखौसो नायनो फैदों इलिसा बाजैनिखौ आरो नों बेहाय मानो फैखो मानो नोंखौ जोंनि फेमिलिनिफ्राय गोजान थानो खिन्थाखादोंमोन आं हा नोजोर लगायनोल' फैयो बे मानसियाबाथाय गावनि खाफालाथ' एकदम जाना लाग्राखा खाफाल गाज्रि बेहायसो फैबावदों जोंनि बेफोरबायदि मोजां सम खुसिनि समाव नों दाफैहाय नोंनि मोखांखौ दारिखाय बुंखादोंमोन आं मा मोननो फैबावखो नों बेवहाय आबै इलिसानि खुसियाव आबै आंबो नायनो लुगैदोंमोन बाजै इलिसानि बेबि गोदानखौ मा नायनानै मा हो बेखौबो माबा मोनसे खालामनो सानदों हो नोंनि गाज्रि नोजोर लागायनोसैलाय नामा बेखौ नोजोर होनो फैलायबाय नों मानसिफोरखौ मुहिनि होयै गावनिथिं बोलांजोबनो हागौहाय नोङो आंखौ खिन्थु हानाय नंला नों आबै बेफोरबायदि दाबुं आंखौ मानो बिदि बुंखो नोङो आंलाय मानो नोजोर होनो फैनांगौ बेबायदि समाव आंबोथ' माबा मोनसे जायोना आंबो बिमानि जानो थांगासिनो नाङा जोंनो नाङा नों बायदिनि सुनि आगानखौ दालाबो जोंनि बेहाय दाफै नोङो गावनाथ' जिउआनो आद्रा जाखाबाय दा मालायनि जिउखौबो बोरैबा बोरैबि खालामनो नोजोर होनोल' सानगासिनो नामा नोंलाय नङा आबै ओंखारलां दाफैथार गिथाव मानसियासो गाफैबावदों हस्पिटालावबो आयै मा जाबावगोन आबै इलिसाया हे आफा इसोर बिनि सुनि ग्रहनिफ्राय बासायहाय आंनि फैनो गोनां गोदान आबै इलिसानि खुसिखौ थां बिनिफ्राय थां नै आबै थुदो जाबाय हा जामायजोखौबो लोगो मोनखाबाय बेयावनो लोगो मोननायाथ' मोनबायमोन नाथाय बे सासेनि मोखांखौ नुवाबा मोजां जागौमोन बेहाय फैयाबा बिदि मोजां सानावलाय मानो बेफोरबायदि मानसिखौ लाबोफानांगौ जाखो जामायजो नोंनाबो जाद्रायासै हाबाब मा खोथा जाखो बेलाय जामायजो औ बे हिनजावखौलाय मानो लाफादों ग्रह नांनायखौ मा खोथा बुंनाय जाखोसै बेलाय जामायजो फाग्लिनो नोंबो मोनथिखानानै मोनथिबायदि दाजासैहाय आंनानो जायासै आबै आं फैनाङामोन नों थादो आबै आं थांसै रथ' हाथरखि आबै सोर मा बुङो आं दं बेयाव नाथाय आबै जेबो नाथाय गैया माहाय जामायजो सुनिखौ लांना फिसिहैबाय न'आव बेखौनो खाफाल मोनदा जागोनहाय बेखौ लांनाया न'खराव जोबस्रांलांजोबगोन अब्लासो बुजिगोन मालाबाबो बे न'आव थाब्ला मोजां जानो हाया मोनथिबायना जामायजो गाज्रिल' फैयो खैफोदसो लाबोगोन बियो नोंस्रानि न'खरावबो खैफोद जामायजो बास खुगाखौ एसे हमथानानै बाथ्रा बुं जोंहानिफ्रायथ' ओंखारलांबाय जेनथेननो दा नोंस्रानावसो सन्देरहैलायबायना जामायजो न'खराबो जोबस्रांलांगोन नोंसिना एकदम गोमालांजोबगोन गासैबो जामायजो मिथिदो दा बेखायनोसो आंबो बेखौ मोजांनि थाखायसो बुंदोंमोन नोंहालाय माथो नांजाबावखो जामायजो दे सुनिया ओंखारनानै नोंस्रानिफ्राय जोंनाव फैजोबथारथोंसै जेबो नांजाथारा आं बेफोरखौ आरोलाय हामानो सुनि जाबाय बायनोसै आंनि आबै सोनियाथ' बिदि जेबो नङा मोजां बुंबा माबा मानसिफ्राबो मा बेखौ खर' फेदेरनानै लायोहाय
सानसे मिन्थिगोन जामायजो मानसिखौबो एसेबां बेफोरबायदि नेवसिनो नाङा नङाना बे आबैयालाय हाजायनि न'खराव थागोन खुसिसो फैगोन जामायजो मिन्थिबायना खाफालसो गेवगोन खाफालसो हा नोंलाय मा खोथा बुंबाय थाखोसै जोबस्रांलाङोसै जामायजो अबाव खाफाल गेवबाय बायनोसै नोंस्रानो बेफोरबायदिखौ लानानै सोनानै दोनहाय न'फोराव जेला खैफोदा फैगोन अब्लासो खाफाल हमनांगोन एसेबांबो बाथ्रा बुंनाङा दे फै आबै फै जोंहा थांगोन नायगोन जेबो नङा मालाय बुंनायफोरखौ खोमा दाहो आं थांथ'ला नामा आबै है मा थाङा बेलाय आबौ सानबो दंखायो र' फन खालामनि आङो बे सान आबौखौबो गैला बेबो गथ'आ बेनो बाथ्रा लगाय लगाय होनानै माबा जाखो गथ'आ बास जामायसो आंनिबो फिसौ आबौआ मिन्थिबाय आरो आंनि न'आव थानायखौ हा नोंहालाय मेगन साखो ना माखोसै आं नोंस्रानाव थानायखौ मेगन सायाखै बेनि उन खारफानायखौसो मिन्थिबाय बाथ्राया उनाव हले माबा मोनसे जाबावोबा मोनगोनसो हाथरखि दोनहाय जामायसो मा गोरलै गथ' बायदि माबा दावराव जालाबाय थानायसै बेलाय थौ आबै बेफोरखौ खोनासंबाय थाबा माथा गरम खालामनो दरखार गैया जामायजोखौबो जिबायदि मा होखो हाबाब एसेबो गाज्रिखौनो नुला आबौ सानखौबो दिबाना खालामबाय आयै आरजसो गाबनांसिगोन आबै इलिसानि थाखाय सुनियासो फैबावबायना हे गसाइ नायहरदे आफा अके सनामोन नै मेहेराब बेसेबा गोबाव समनि उनावसोलै दिनैसो एकदम जिउ फैबायलै आंना अके होमबा दिनै भिडिअ एसेनोसै आरोथ' लोगो मोनफिनसिगोनलाय गोदान एपिसडजों अब्ला लोगोफोर जायफोर भिडिअखौ नायना मोजां मोनदों लाइक खालामबानो जाबाय दै आरोथ' आं फैफिननायखौ सोर सोर मोजां मोनदों बेखौबो खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर स' थाबैनो फैफिनगासिनो आङो सुन नाथाय स्ट'रियाथ' ससे दंबावोमोन लोगोफोर नोंथांमोना ओरैबायदि रिकुवेस्ट खालामहरगासिनो माने बेखायनो कमप्लिट खालामजोबनो हायासैखाय जों बिराद माने खरायलांबाय आरोना स्ट'रिखौ स' लासै लासै मोजां बानायलांफिननो नाजानोसै माखासेखौ नङाबाथ' स्ट'रिया ससे दंबावथारोमोन बेखौ स्किप खालामनाय जाबाय आरो मोजांबो मोनाना लोगोफोर नोंथांमोना एसेबां रिकुवेस्ट खालामहरबाय थाबाय नालाय अके होमबा बाय बाय गुड नाइट माखासे थालांनायफोरखौ उननि समाव बानायनो नाजानोसै एसे माने बुजिनायनि थाखायल' स्ट'रिखौ एसे खरायलांबाय आरोना लोगोफोर